गोजोन फुंबिलि लोगोफोर खानायानो जाला आंना हेलमेट गानै गानै हेलमेट गानाबाबो जाया बाइक सालायनायाव उपाय गैया। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। आं दासान्दि मोनसे ओरैबायदि ट्राइ खालामगासिनो दं माने हिन्दीयाव ब्लग्सफोर बानायनो। नोंथांमोना नैबे ब्लगखौ नाय, आंनि गोदान ड्रिम बाइक लानायनि मोनसे ब्लगमोन आरोना। बेखौ आङो हिन्दीयाव ट्राइ खालामदोंमोन। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम, नायखांनानै मोजां जादों ना गाज्रि जादों। जुदि मोजां जादोंबाथाय आङो इसेबां ट्राइ खालामसिगोन, आरो गाज्रि जादोंब्ला ड्रप दोनसिगोन। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो दाबावर, इन्जय खालामदो भिडिअखौ। ये रहा मेरा ड्रीम बाइक। गुड मॉर्निंग दोस्तों, सुप्रभात। मेरे इस ब्लॉग को जो भी भाइयों और बहनों देख रहे हैं, अंकल आंटी जो भी देख रहे हैं, सभी को दिल से नए वाले ब्लॉग पे स्वागत करता हूँ। आज ना मैं बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ क्योंकि मैं अपनी ड्रीम बाइक लेने जा रहा हूँ, और इससे भी ज़्यादा एक्साइटेड बात यह है कि मैं अपनी मेहनत के पैसे से अपनी ड्रीम बाइक लेने जा रहा हूँ। आज आप लोग देखिएगा मेरा ड्रीम बाइक कैसा है और कैसे रहेगा, देखते रहिए। पैदल चल के पूरा हालत ख़राब हो गया। स्वेटर पहन के आया था और अभी पूरा पसीना पसीना हो गया भैया। अभी खोलना पड़ेगा, निकलना पड़ेगा स्वेटर। फाइनली ले लिया अपना ड्रीम बाइक। ये रहा मेरा ड्रीम बाइक, देखो भाई साहब। अपने पैसे से, मेहनत के पैसे से मैंने खरीदा। आज बहुत सुकून मिला दिल को। ये रहा अपना ड्रीम बाइक। आप लोगों को अच्छा लगा या नहीं लगा, आप लोग कमेंट जरूर कीजिएगा।